Siapa kenapa aja? Nurau ya mana film menengah? Actually आं बुजिनानै मोनला दाखालि बावैसो बाक्सानि गेरुवायावबो बिदिनो सासे 17 बोसोरनि सिख्लाखौ गावनि मोजां मोननायानो बुथारखोमाबाय आरो गावबो फासि नांनानै थैदों होननानै खोनानो मोनबाय। दिनै जोंनि बर' बिमा बिफाफोरा मा जाखो गावसोरनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ सामलायनो हाला नामा? इसिबां हरदि हराव माबोरै इसिबां सिख्ला जालाय जालाय गथ'फोरखौ माबोरै हगारो? बिमा बिफाया एक्सुअलि बुजायनो हाला नामा? आं नुनानै दुखु नाङो जोंनि बर'नि समाजा जे मा जानो थांगासिनो दं माबेसिम थांगासिनो दं जोंनि गोरों गोरा बिमा बिफाफोरा गावसोरनि फिसाफोरखौ मा खालामगासिनो दं बे साननो गोनां बाथ्रा दुखु नाङो आरोना आरो जोंनि बर'फोरखौल' नुयो आरो बिब्दि जाब्लाबो ससियेल मिडियाआव हगारनानै होयो आंनि मथेब्ला बुजायनांगौ बुजायनाया जोबोद मोजां बाथ्रा नाथाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ ससियेल मिडियाआव हगारनानै होनाङा नंगौ उन्दै उन्दै गथ'फोराव भुल जायो बेयाव एक्सुअलि गथ'फोरनि भुलनिख्रुइ बांसिन बिमा बिफानिसो भुल बियो बिमा बिफाया बुजायनो रोङियाव बा हमथानो रोङियाव बा नोजोर होनो रोङियाव बिदि जायो बाराद्राय खुला हगारनानै होनायाव थ' आंनि मथेब्ला बियो बिमा बिफानिसो दाय बांसिन गथ' बे उन्दै गथ'नि जेसेबां दाय ना बेनिख्रुइ बांसिन बिमा बिफानि दाय मानो होनोब्ला बिमा बिफाया आजिखालिनि बिमा बिफाया गावनि गथ' गथायफोरखौ जोथोन लायनो थाखाय बांसिन बिदि जागासिनो दं जोंनि बर' हारिया बिदि नङामोनथ' दुखुनांथाव आरो ससियेल मिडियाआव बे उन्दै उन्दै गथ'फोरखौ होआबाबो जायो मानो होनोब्ला बिसोरहा लाइफ दं बे लाइफ बिसोर दा जेबोआनो बिसोर बुजिस' हाया दासो सेंग्रा सिख्ला जाहांदों नालाय थ' बेखौ जोंफोर बुजायनानै लाखिनो रोंनांगोन बिसोरनि फट'फोरखौ भिडिअ'फोरखौ एक्सुअलि खुला मोखां देखायनानै होआब्लाबो मोजां जायो दा आं बेखौ होगासिनो दं मानो होनोब्ला बे ससियेल मिडियाआव अलरेडि भाइरेल खाखि दं ब्लार खालामखानोसो होगोन रायजोफोर नायनानै ला भिडिअखौ बेथा फैग्रालै नोङो बेथा बायारबो सासे लांबाय नामा थांबाय नामा सासे बुरले सासे मानसि लायदों र' रिनाखौ लेंहराखै माने आं नोंसोर सानै रिनाखौ मानो लेंहराखै नोंसोर सिगाङाव मानो लेंहराखै आनि जोंना गैयामोन न'आव आनि जोंना गैयामोन रिना दं दा सोरनावबा सोरनाबा फैदों नोङो दं दा सोरनावबा सोरनाबा फैदों न'आव गैयाबा मानो फैदों नोङो दिनैनिफ्राय बेबायदि लोगो मा लोगो मालाबा फैबावगोन नामा आदैया